बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै जोनोम सान। बे जोनोम साना 69थि जोनोम सान। बे जोनोम सानखौ फालिनायखौ लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा जाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां बोसोरनिफ्रायनो बिथांनि बे जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै मानिबोदों। दिनै जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकाराबो जथायै बेखौ रायजो पर्यायाव मोनसे फरायसा सान हिसाबै फोसावदों आरो दिनैनिफ्राय बेखौ फालिजेनदों। गतिके बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे देरगाथावना हाबाफारि। जाय हाबाफारिखौ सासे बर' हारिनि गेदेमा सुबुंनि मुङाव आसाम नाङैनो फालिनो मोननाया जोंनि थाखाय देरगाथावना आरो गोग्गाथावना। आरो बियो जोंनि बर' हारिनि मोनसे जारिमिनारि सान जानानै थाबाय। जाय सानखौ दिनै जोङो जथायै बर' हारिया बेखौ खुंनो खाबु मोनबाय आरो गुबुन माहारिखौबो खुंनो थाखाय जों खाबु होनाय जाबाय। दिनै नुनो मोनदोंदि बड'फानि खुंनाय जायगाया मोनसे समायना थासारियाव फैनांसिगौ दासिमबो बेबायदि थासारिखौ नुनो मोनाखै। बिनि समाव आगुनि सरकारा माबायदि बाहागो लादोंमोन जों बुंनो हाया, नाथाय जोंनि सरकारा मानबदेब प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दा 5 कौटिनि मोनसे प्रजेक्ट सोलिगासिनो दङ। बेखौ लुफुंनाय आरो लुखांनायनि थाखाय गतिके आसाम गभर्नमेन्टआ रायजो पर्यायनि मोनसे मांखरसालि हिसाबै फोसावनायनि उनाव बेखौ जौगाहोनायनि हाबाफारिखौ आखायाव लादों। जों फोथायो जोंनि बे बड'फा इउएन ब्रह्मनि मांखरसालिया स्टेट पर्यायनि मांखरसालि जानायजों लोगोसे मुलुगनि मोनसे साबना हामना मांखरसालि जानो हाथों, बेखौ जों अबंलावरिनो आर'ज गाबो। गोजोनथाव खौरां! माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।